सेंग्रा जागासिनो आङो दा ओमफ्राय बे सिख्ला जाहैबाय आरोखि ना ओमफ्य बियो सा औ सा बबाव बेरायलाङो दिनि नोंनि गोसो ओमफ्राय थाङो गोसो गयबारियावहाय दख'ना गानना मोसानांगोन दा जोंना सिस्टार जिया रानि बर'आ नै साहा लोंगासिनो दङ ओमफ्राय आं इनावहाय मोनसे सोंनोसै आरोना सिस्टारा दे फार्स्ट टाइमावनो इउटुबखौ खुलिग्रोदों नङा होमबा मा साननानै खुलिया जेनेबा एक बुंनो थाङोबा एक जेबो सानाखै जास्ट मेम'रिसनि थाखाय खुलिदोंमोन आरो ना जेनेबा एक्चुअलि आंनि मतलबा बे नङामोन कि आं इउटुबाव डाइरेक्ट फैगोन होननानै जास्ट बिदिनो रिल्स बायदिसिना बानायोमोन आरो सिगां जिथु बाइक केटिएम दंमोन बे टाइमावहाय होमबा जेनेबा आंनि फननिफ्रायसो जल्दि डिलेट जालांबाय फना गाज्रि जाबाय थायो आंना ओंखायनो इउटुबाव हगारनोसै बिदि होननानै आरो बिदिनो हगारबाय ओमफ्राय नेक्स्ट टाइम लास्टाव बै डिएननि बाइक आनबक्सिं खालामनायाव थांदोंमोन बेवहाय माने इयो डिएनआ होनबाय नोंबो ब्लग खालामग्रा जादों होननानै आंबो ट्राइ खालामबाय बिदिनो जालांबाय आरो ओमफ्राय उनाव दा गोसो जालांबाय गप्र लाबाय बाइक गोदान लाबाय बिदिनो माने फिसानिफ्राय गिदिर जालाङोना आं गप्रखौ देखायनि मारथुनसो सिस्टारनि गप्रआ देजानो देना हालायलायगोन मानसि गिनांगोनबो ओमफ्राय आं सिस्टारनाव सोंबावनोसै सिस्टारा बाइक राइडारबो ना गोजान गोजान माने ट्राभेलिं खालामो ओरैहाय माने आसाम ओमफ्राय अरुणाचल आरो मेघालय औ दा मा हिसाबै फार्स्ट टाइमावहाय बाइक राइडाराव ओंखारबोआ जेनेबा ओमफ्राय खेबैसे गोलायखो बिदिनो फिसा फिनला गोलैलाबायबाय थायो खोन्थाम जाबाय फिसा फिसा गोलैनाया ओमफ्राय खोनानो मोनदों खेबसे थैफ्रामबायमोन होननानै खनसे बेया गाज्रि दालाय टमटमजों एक्सिडेन्ट जादोंमोन आङो बेयो बेटारि रिक्सा गारिजों एक्चुअलि ना बेयो सिगनाल गामिनि मानसिफ्रा सिगनाल होननाया मा बुस्थु बेखौ मिथिया जिथु टाउनाव सालायबाय थायो बेफोरबायदि मानसियासो मिथियो आरो ना आङो उन थांबाय दङ बारा स्पिडबो नङा 40 35 बिदि स्पिड बियो आंनि सिगां थांदों उइदाउट एनि सिगनाल बारस'ना होबाय ओमफ्राय आं खिथुनिफ्राय सौख्रांनाय जाबाय बेयावनो माने एक्सिडेन्ट जाबाय आरो ना आच्छा ओमफ्राय माने 30 माने 2 नङाबा 1 मिनिटनि थाखाय जेबो नुखायाखै माने एक्सिडेन्ट जानाय समाव बिदिनो जायो माने थैखादों पात्ता मोना जेबो माने थैनाया बेबायदियानो जाखायोगोन होनदां आन्दासाव एक्सिडेन्ट जाफैदों बे मिथिगासिनो आरो मादि जायो ओमफ्राय सिस्टारनि न'खौ खिथाहरदो दे आंनि चेनेलावहाय सोरबा बायदिया मिथियाखै जानांगौ गोबां नायखायो सिस्टारनि भिडिअखौ आंनि न'आ जाबाय सनितपुर ढेकियाजुलि गामियाथ' बिदिनो मेन टाउनावनो बयबो सिनायखायो आंखौ बेवहाय आंनि नाम बुंबानो गासिबो सिनायजोबखायो माने लकेल डन होननाय बायदि आरो ना मालाबा थांबा सिस्टारखौ लोगो लाहैनो हागोन एक्चुअलि ना आं माने न'आवहाय बारा थानाय जाया माने एसे बाहेरायाव बांसिन ओंखारनाय जायो नालाय न'आव एसे खम थानाय जायो गारिखौथ' गोदान लाबाय गारिया गोदान लाबाय ओमफ्राय मा पार्टि होफैखो पार्टि होफैनाया सिंग्रासो होफैबाय पार्टि गैया होगोन र' साननैसो उनाव माने फैसा एसे प्रब्लेम जागासिनो सिंग्रासो होफैबाय दाख्लै गारि लाबाय गप्र लाबाय बहुत माने फिसा बुस्थु लागासिनो आं माने फैसा मिलायाखै आं माने सानदों आरो ना एसे मोजां पार्टिखौ होगोन माने सिगाङाव मा जाहोगोन होनना बुंना लादोंमोन जाहोआसैना बेनि थाखाय आंखौ मानसिफ्रा बहुत रायदों आं माने बेखौ दान होगोन होननानै सानना दंमोन खिन्थु आं बिदि फिसा बुस्थु लानायावनो आंना फैसाया बहुत थांबाय ओंखायनो आं माने सानना दोननाय दं आरो ना बेखौ बुंथ'ला बुंबानो उनावहाय बुंखिजानो गोनां जायो नालाय ओंखायनो माने जि दिन होगोन सारप्राइज टाइपआव होगोन आरो ना दुगाजोंथ' गोगोम नांलायखादों नोङो आरो बिनि नाम लानाङासो बांसिन रायजाबो अयथासार नांलायखादों आंबो नोंखौ एक्चुअलि प्रेंक खालामनोसो सानदोंमोन बे दुगाखौ रायनायनिफ्राय गिखादों आङो थौस जाफै नङा साननानै नङा मोजां खिथाबा आं मोजां रायलायखायो मानसिफ्रा आंखौ बहुत रांखिनि सानो आरो ना गियो एक्चुअलि आं बिदि नङा जाय मानसिया लोगो मोनो आंखौ मिथियो आंनि रायलायनाय स्टाइला बिदिखा माने आं बिदिनो रायलायखायो आरो ना एसे माबायदि रायलायो आं मिथिया एक्चुअलि आं सिस्टारखौ बै टाइमावनो बुजिखादों आं नोंनि भिडिअ मोनसे नायदोंमोन सिस्टारखौ आं मालाबा समाव लोगो लागोन होनदोंमोन ना बङाइगावनिफ्राय सरि गुवाहाटीनिफ्राय नोङो भिडिअ ब्लग खालामदोंमोन माबा भिडिअखौ होमबा आं बेवहाय नोंखौ लोगो लागोन होनदोंमोन ना मालाबानि समाव ओमफ्राय सिस्टारा बुंखादों इस अके जागोन दा फाइनालि दिनै लोगो मोनमारदों बे टाइमावनो आं बुजिदों आरो ना थारमाने बे सिस्टारनि गोसोआ फ्रि बयजोंबो माने एक्चुअली ना आंनि रायलायनाय स्टाइलानो बिदिया माने आं बै किसुमान सिख्लाफोर बायदि गुरै लासै रायलायग्रा माने आं उन्दैनिफ्राय बिदि रायलायबाय नालाय दा मानसिफ्रा आंखौ रागा जोंना रायलायनाय बायदि मोनो खिन्थु जाय मानसिया लोगो मोनो बेबायदि मानसियासो मिथिगोन आरो ना माने रावखौबो नुवा हसे जास्ट खालामनो हायाना थिग बेबायदिनो दा बयजोंबो फ्रि हिसाबै खायनोथ' ओरै तेजपुरनिफ्राय फैदों चिराङाव जोंना सिस्टार जिया बर'आ नङा होमबा एक्चुअली आंनि रियेल नामा बे नङा आरो ना निकनेमसो बियो चेनेलावथ' एसेबाबो बेलेग लाखायो माने उनाव खोन्थागोन दे दा खोन्थाथ'आ माने रियेला बिराद लेथ्रा नामा ओंखायनो खिथानो गोसो गैया आं मालाबा आंनि चेनेलनि रायलायनो मिथिगोन आरो बेखौ दा बिदिनो जाथ'बाय होनब्ला दसे बेलेगाव थांसै दोनथ'दो माने दायाव
बे मोनसे जाखाबाय भिडिअआ बे नोंजों कन्टेन्ट आरोखि ना जि गोलाव जाखाबाय खोमा आर'नाइ गैया बावबोदों आखाइबो दोनबाय आं आस्सा आंबो गानाखै बेबो गानाखै आरोना बाय बायथ'